This is Mr. LK. Dinai गासैखौबो LK Productions नि चेनेलसिम बरायफिनबाय। दिनैनि भिडिअआ जाबाय Battle of Boxer माने बक्सारनि दावहा। So कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय गोबां इम्पोर्टेन्ट जायफोरा कम्पिटिटिभ एग्जाम होनो थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जाम गोबां इम्पोर्टेन्ट थांनाय खेबसेयाव जों सावरायदोंमोन बेटेल अफ प्लासीनि दावहा नैबे जाय बक्सारनि दावहा मोननैजों एसे खाथि जादोंमोन 8 बोसोरनि गेजेरावनो जादोंमोन त बेनिखायनो जोङो बक्सारनि दावहाखौ मिथिनायनि सिगां प्लासीनि दावहाखौ जों एसे गोसोखांफिननि जों थांनाय खेबसेयाव सावरायदोंमोन नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शन बक्सआवबो मोनगोन बेटेल अफ प्लासीनि एक्सप्लेनेशनखौ दा थांनोसै बेटेल अफ प्लासीया जादोंमोन 23 जुन 1757 मायथाइयाव ब्रिटिश आरो सिराज उद दौलानि गेजेराव सिराज उद दौलाया बे समाव माने बेंगलनि नवाबमोन माने मुगलनि सासे दैदेनगिरिमोन बियो आरो बे दावहाया जादोंमोन 23 जुन 1757 बेटेल अफ प्लासिया बिनि उनाव सिराज उद दौला वाज डिफीटेड एंड मीर जाफर बिकम नवाब ब्रिटिश आरो सिराज उद दौलानि गेजेराव बेटेल अफ प्लासिया जादोंमोन आरो बेटेल अफ प्लासियाव सिराज उद दौलाया जेनदोंमोन आरो ब्रिटिशआ देरहादोंमोन आरो ब्रिटिशआ सिराज उद दौलाखौ फेजेनखांनानै मीर जाफरखौ गोदान नवाब बानायदोंमोन बेंगलनि बिसोर थारमाने बे कायदा खालामनानैनो सिराज उद दौलाखौ फेजेनदोंमोन आरो सिराज उद दौलानि जायगायाव मीर जाफरखौ बिसोरो गावसोरनि जानानै बिखौ नवाब फाथिदोंमोन ओमफ्राय मीर जाफर वाज ए पापेट ब्रिटिशार्स दाना मीर जाफरखौ जिहेतु इंराजफोरा नवाब बानायबाय बिसोरो मीर जाफरखौ नवाबखौ गावनि गोसो बायदि बाहायबाय थायोमोन आरो गावनि गोसो बायदि बाहायनो नागिरदोंमोन आरो मीर जाफराथ' गाव सासे नवाब बेंगलनि किन्तु बियो गावनि गोसो बायदि गावनि फोरजाफोरखौ बियो सन्तुष्ट खालामनो हायाखैमोन बे ब्रिटिशआ जि थिनदों ब्रिटिशनि थिननाय मथेसो बे मीर जाफरा खामानि मावबाय थानो गोनां जादोंमोन मानोना ब्रिटिशफोरा बिखौ माने सिराज उद दौलाखौ फेजेननानै नवाब बानायदोंमोन बेंगलनि त बियो पुतला बायदि आखायाव हमनानै बोबथिं जानाय बायदि आथिं आखाइखौ जेथिं गोसो ब्रिटिशफोरा बेबायदिनो बोबथिं लांनाय बायदि इथिंबो जालाय बिथिंबो जालाय बोजाबाय थादोंमोन मीर जाफरा बेनिफ्राय मीर जाफर वाज इरिटेटेड बाय द रबार्ट क्लाइव आरो बै समाव ब्रिटिशनि गभर्नर जेनेरेल रबार्ट क्लाइवमोन आरो रबार्ट क्लाइवानो बै मीर जाफरखौ पुतला बायदि गावनि गोसो बायदि बैथिं बोलाय बेजों बोलाय बैथिं बोलाय बोनानै गावनि सिसा बायदि पुतला बायदि रबट बायदि बाहायदोंमोन बेनिफ्राय नेक्स्टआव फाइनली मीर कासिम सन इन लॉ ऑफ जाफर मीर जाफर वाज मेड न्यू नवाब विथ द कन्स्पिरेसी ऑफ ब्रिटिश विथ द सम मेजर एग्रीमेंट्स दानिया बे मीर जाफरखौबो ब्रिटिशफोरा मोजां मोनासै मीर जाफरखौथ' ब्रिटिशफोरानो नवाब बानायदोंमोन किन्तु मीर जाफराबो बिराद रबार्ट क्लाइवजों जानला मानला बाहायजाबाय थानानै जानला मानला पुतला रकम रबट रकम बोबथिं जाबाय थानानै मीर जाफराबो एसे रागा जोंनानै एसे दावहा नांनाय बायदि सुथुर जालायबाय ब्रिटिशफोरजों मीर जाफरजों बेनिफ्राय मीर जाफरखौ ब्रिटिशफोरा बुंबाय आरे नोंखौ जोङो सिराज उद दौलाखौ फेजेननानै नोंखौ जोङो नवाब बानायदो नों आरो जोंनि बाथ्राखौनो मानिनो एसे तान खालामग्रा जाबाय नों जोंनि बाथ्राखौनो मानिनो नागिरा जाबाय नों जोंजों फिसिजानाय मावजियानो जोंखौनो मेव होनबा मा जानोलै नों गेट आउट होननानै मीर जाफरखौबो गेट आउट खालामनानै मीर जाफरनि बिजामादै मीर कासिमखौ बिसोरो गोदान बेंगलनि नवाब बानायफिननायसै बे जाबाय मा बक्सारनि दावहानि उनाव नैबेखिनि घटनाया जादोंमोन आसलि काहानिया जाथ'वाखैनो दाबो दाना मीर जाफरखौबो गेट आउट खालामनानै मीर कासिमखौ नवाब बानायलायबाय बेंगलनि द कम्पेनी थॉट दैट मीर कासिम वुड बी आइडियल पापेट फॉर देम बाट इट डिडन्ट ओमफ्राय दानिया मीर कासिमखौ बिसोरो मीर जाफरनि जायगायाव होबाय ओमफ्राय मीर कासिमजों बिराद एग्रीमेंट बानायदोंमोन आरो जे नों मीर कासिमजों नोंखौ राजा बानाय नवाब बानायनि मीर जाफरनि जायगायाव किन्तु नोङो जोंनो ओरै मावनांगोन जोंनि खुरां लानांगोन नों नामावल'सो नोङो नवाब किन्तु जों जि थिनो नों बेखौनो मावनांगोन जोंनि खुरां बायदि मावनांगोन अब्लासो नोंखौ किन्तु जोङो बेंगलनि नवाब बानायबाय थागोन होननानै एग्रीमेंटनि गेजेरजों मीर कासिमखौ बिसोरो नवाब बानायलायबाय बेंगलनि 7 नाम्बारा द कम्पानी मिस इउज द स्टक्स बेनिफ्राय बिसोरो मीर कासिमखौ नवाब बानायखांनायनि उनाव बिसोरनो मा ट्रेड पारमिट लानाय दङमोन नालाय भारतआव बिसोरो बिजनेस खालामनो थाखाय बिसोरनो ट्रेड पारमिट मोनसे थायो आरो बेखौनो बुङो डेस्टक होनना बुङो
बै डेस्टकनि बायदिसिना नियमफोरखौ बिसोर थारमाने ब्रिटिशफोरा सिफायनो हमबाय मानिलिया दानिया बबेबा टेक्स होनांगौ बिसोरो टेक्स होआ मायबा होनांगौ मायबा मानिनांगौ मायबा मानिया बिसोरो बेफार फालांगि खालामनायनि नियम नितिखौ मानियै जालांबाय ओमफ्राय कासिम कुटनो टलारेटेड किन्तु कासिमाबो दाना मिर कासिमाबो बिसोरनि इंराजफोरखौ बिसोरनि मावनाय दांनायखौ सुखुवासै मिर कासिमाबो एसे माने बिसोरखौ गाज्रि मोननो हमबाय आरो आंखौ नवाब बानायगोन मालाय मा जानोलै नोंसोरो आंखौ नवाब बानायफ्लानानै आंखौ बाहायनानै भारतनि जोंनि बेंगल रायजोनि जातपात खामानि मावबाय थाबा आं मालाय नोंसोर बानायना होनाय नवाबबाबो नोंसोरनि बायदि बोरै सोलिबाय थानोलै इबो एसे गेरें गुरुं जानो हमबाय आरो मिर कासिमजोंबो ब्रिटिशफोरा दाना Imperial Farman gave the company rights to trade in Bengal without paying transit dues or tolls, but local merchants had to pay dues or tolls. बेनिफ्राय फरमान माने मोनसे एग्रीमेंट माने मुगलफोरा अर्थात बै कासिम मोना मिर कासिम मोना सिगांनो आरो मुगल राजाया नवाबा मुगल राजाया बिसोरनो मोनसे एग्रीमेंट होदोंमोन बिसोर थारमाने बेंगलाव बेपार बाणिज्य खालामनायनि नामाव कुनु टेक्स होनाङा डिउस आरो टोल्सफोर होनाङा किन्तु लकेल मार्चेन्टफोराथ' होनांगौ भारतनि लकेल मार्चेन्टसफोरा होनांगौ ब्रिटिशफोराल'सो बेंगलाव बाजार खालामोबा बेपार फालांगि खालामोबाथाय बिसोर कुनु सरकारनो टेक्स होनाङा मुगलनो टेक्स होनाङा किन्तु लकेल मार्चेन्टफोरा होनांगौ टेक्स मा खुरां जाखो बेलाय ब्रिटिशनि मानसिफोरा बेंगलाव गोजाननिफ्राय फैनानै बेपार खालामफैदों बिसोरो बेपार खालामनायाव जेबो टेक्स होनाङा मुगलफोरनो किन्तु भारतनिनो मुगल रायजोनिनो लकेल बेफार फालांगि खालामग्रा मानसिफोर बिसोरो माने टेक्स होनो गोनां जायो होमबा नोङो बे लकेलनि मानसिफोरखौ बुथारनाय जादोंना जायाखै थ' लकेल मानसिफ्रा जांख्रि खांबाय बिदिजों बोरै जानो माने मिर कासिमखौ गाज्रि मोननो हमबाय मिर कासिमाबो दुखु नांबाय नंनायावथ' नंगौ ओरै जाबाय जे लकेल मानसिफोरखौ बिराद माने इनाय खालामनाय जादों गुबुननि मानसिफोरखौसो बिराद माने दाव अननाय जादों ओरै मोनसे रागा जोंनाय जालायबाय Mir Qasim abolished Mir Qasim abolished the tax rules and made it equal for इखायनो मिर कासिमा बै टेक्सनि जि सिस्टेम बेखौ माने एबलिश खालामदोंमोन सेफायदोंमोन आरो सेफायनानै मुगलानो जा ब्रिटिशानो जा गासैनिबो थाखाय समान खालामना दोनदोंमोन and later on the company found it difficult to work with the puppet Nawab also दाना मा जाबाय ब्रिटिशफोरा मोजां मोनासै आरे इमान बुरजा जोङो टेक्स होआलासिनो जोङो बेपार खालामनो होनना नोंजों एग्रीमेंट खालामनानैसो जों नोंखौ नवाब बानायदों बेंगलनि नों ब्रिटिशफोरा सानबाय आरो नवाबजों नोंखौ ओरैनो नवाब बानायाखै नङाना जोंनि किसुमान एग्रीमेंटफोरखौ मानिनोसो जोंनि सुबिदा जानाय बायदि खामानि मावनो थाखायसो नोंखौ जोङो मिर जाफारखौ माबालायनानै मिर जाफारखौ जोङो गेट आउट खालामनानै नोंखौ जोङो गोदान नवाब खालामदो नों आरो जोंखौसो हुलाबारि खिथिलायबायना ओरै जाबाय ब्रिटिशफोरा दानिया बै हुलाबारि खिथिनायनि उनावनो आरो मोनसे दंबो दाना वार ब्रक आउट ओमफ्राय बिसोरो ब्रिटिशजों बै मिर कासिमजों दावहा जाबाय दा इंलिश खिन्थु मिर कासिमा इंलिशफोरखौ हायासै आरो बै दावहाया 1763 आव जादोंमोन 1763 आव इंलिश आरो मिर कासिमनि गेजेराव दावहा जाबाय मिर कासिमा हादियासै जेनबाय दाना मिर कासिमा खारलांबाय हायिनि बिराद गोजानाव खारलांबाय महा खारलांखो बियो खारलांबाय and he formed the confederacy बियो खारलांनानै बियो माबा खारलांबाय अबोटआव खारलांबाय अबोट होननाय जायगायाव मिर कासिमा and he formed the confederation माने alliance with the Nawab of अबोटआव खारलांनानै बियो अबोटनि मोनसे जायगानि नाम अबोटनि नवाबजों बियो एलायन्स बानायबाय सुजा उद दौलाजोंबो बियो नवाब एलायन्स बानायबाय आरो मुगल एम्पायर शाह आलमजों बियो बै साथामखौ लानानै बियो मोनसे एलायन्स बानायबाय माने मिर कासिमा एलायन्स बानायबाय बै ब्रिटिशफोरजों माने होसोना हरजानानै मिर कासिमा अबोटआव खारलांनानै बियो साथाम दैदेनगिरिजों बियो एलायन्स बानायहैबाय माने अबोटनि नवाब आरो सिराज उद दौला नङा दै सुजा उद दौला नामफोरा एसे समान सुजा उद दौला आरो मुगल एम्पायर शाह आलम बै साथामखौ बियो लोगो लायबाय गैला जोंनि मुगल रायजोखौ सेस खालामसिगोन ब्रिटिशफोरा जोङो एखे लोगो जानानै ब्रिटिशफोरखौ होखाना हराबा खामानि जानाय नंला थ' जों साथामबो लोगो जानानै ब्रिटिशखौ एकदम हाबफाखाना सौहैनि होननानै स्रिद लोगो लायबाय दानियासो नै बेटेल अफ बक्सारा लोगो जाबाय आरो होमबा बेटेल अफ दावहाया सोरजों जागोन दानिया मिर कासिम नवाब अफ अबोट
सुजा-उद-दौला आरो मुगल एम्पायर शाह आलम आरो ब्रिटिशनि गेजेराव ब्रिटिशा फारसेथिं आरो गुबुन फारसेथिं अवधनि नवाब आरो सुजा-उद-दौला आरो मुगल एम्पायर शाह आलम गुबुन फारसेथिं बिसोरो साथाम पार्टी आरो गुबुन फारसेथिं ब्रिटिश बे मोननै हानजानि गेजेराव बेटेल अफ बक्सारा जादोंमोन 22 अक्ट'बर 1764 मायथाइयाव जादोंमोन। इजि गोसो लाखिनांगोन आरो गोसो लाखिनो हायो 22 अक्ट'बर 1764 मायथाइखौ गोसो लाखिनो हायाबालाय मा जानो आरो हाखायो बयबो हाखायो जास्ट किसुमाना हुसुफाया जे आं बेखौ गोसो लाखिनांगौ किसुमाना सानफ्लाङा मन लाखिनांगौ ओरैनो फरायफ्लाङो खुगाजोंल' मेगनजोंल' नायफ्लाङो किन्तु गोसो लाखिनांगौ होननानै सेन्स मोनसे फैया जोंनो बेनिखायनो बुंदों बेटेल अफ बक्सारा जादोंमोन 22 अक्ट'बर 1764 मायथाइयाव जादोंमोन। मोननै हानजानि गेजेराव जादोंमोन मोनसे हानजायाव ब्रिटिश आरो गुबुन मोनसे हानजायाव अवधनि नवाब सुजा-उद-दौला आरो मुगल एम्पायर शाह आलमनि गेजेराव शाह आलम II दै शाह आलम I बेलेग सरि आं बुंनो बावदों शाह आलम II नि गेजेराव जादोंमोन। दाना बेयाव दाना बेटेल अफ बक्सार took place with the armies of Mir Qasim, Nawab of Awadh and Mughal Emperor Shah Alam II on one side and English forces under Hector Munro on the other side and the placed नङा दे place जानांगौ नैबे बक्सार। बेनिफ्राय मोनसे साइडआव बुंबायना मोननै हानजानि गेजेराव जादोंमोन बेटेल अफ बक्सारा मोननै हानजानि गेजेराव जादोंमोन 22 अक्ट'बर 1764 मायथाइयाव। मोनसे हानजायाव दङमोन नवाब अफ अवध अवधनि नवाब सुजा-उद-दौला आरो शाह आलम II आरो गुबुन मोनसे हानजाया जादोंमोन इंलिश एबा ब्रिटिश आरो बै ब्रिटिशनि आर्मिफोरखौ दैदेनदोंमोन हेक्टर मुनरो होननाय बे हेक्टर मुनरो नाय कमान्डारा। दानिया 14 नम्बर द इंलिश बिकेम विक्ट्री इंलिशफोरा ब्रिटिशफोरा देरहादोंमोन आरो इट मेड द इंलिश ग्रेट पावर इन द नॉर्दर्न इंडिया। मोनथामबो राजाया दैदेनगिरि ब्रिटिशफोरखौ माने फेजेननो हादियासै अवधनि नवाब सुजा-उद-दौला मुगलनि सम्राट शाह आलम II बे मोनथामबो हानजाया लोगो नांनानै ब्रिटिशफोरजों दावहा नांसेयावबो बे मोनथामबो माने ब्रिटिशफोरखौनो फेजेननो हायासै बेटेल अफ बक्सारनि दावहायाव जाय दावहाया 22 अक्ट'बर 1764 मायथाइयाव जादोंमोन। सो भेरि इन्टारेस्टिं गोसो लाखिनांगोन आरो बै बेटेल अफ प्लासीनिफ्राय बिसोरो भारतखौ खुंजेननो लादोंमोन माने ब्रिटिश एम्पायार गायसनजेनदोंमोन भारताव बेटेल अफ प्लासीनि दावहानिफ्राय बेनिफ्राय बेटेल अफ बक्सारनिफ्राय बिसोरो गावसोरनि एम्पायारखौ फेहेरजेनदोंमोन आरो बिसोरनि मावनाय दांनाया माने पलिटिकेल इनफ्लुएन्स गोग्लैदोंमोन बिसोरो सासन खालामनायनि खामानिफोरखौ माने बेयाव फेहेरदोंमोन बेटेल अफ बक्सारनिफ्राय। तो बिनि उनाव जों नायनि बे बेटेल अफ बक्सारनि उनाव मा जादोंमोन आफ्टार द बेटेल दावहानि उनाव मीर जाफार देन एगेन मेड नवाब। दाना मीर कासिमाथ' नवाबमोन आरो मीर कासिमनि गेजेरजों दावहा जादोंमोन। दाना बिसोरो मीर जाफार बै फार्स्टआव बुंनाया मीर जाफार बै मीर जाफारखौनो बिसोरो आरोबाव नवाब बानायफिनबाय नोंनो थिग जागोनलै होननानै मीर कासिमा खामानि गैया नोंनो थिग जागोन होननानै बिसोरो मीर कासिमखौ आरोबाव खनसे बानायफिनबाय दहाय बोख्लायदोंमोन ना दा आरो बानायफिनबाय उइथ साम एग्रिमेन्ट किन्तु माखासे एग्रिमेन्टजों बानायबाय नोंखौनो जों बानायफिननि नोंनो थिग जाफिनगोन मानसिया किन्तु जों नोंनो बहुत सर्तजोंसो नोंखौ बहुत एग्रिमेन्टजोंसो नोंखौ जोङो माने नवाब बानायगोन नोङो जोंनो नैबे डिस्ट्रिक्टखौ होनांगोन नैबे डिस्ट्रिक्टखौ मिदनापुर बर्दवान एन्ड चिटागं डिस्ट्रिक्ट मोनथामखौ जोंनो एगारना होनांगोन ओमफ्राय जोङो नोंखौनो माने बेंगलनि नवाब बानायफिननि होननानै मीर जाफारखौनो बिसोरो बेटेल अफ बक्सारनि उनाव नवाब बानायफिनदोंमोन। बेनि उनाव दा इंलिश पारमिटेड डिउटि फ्रि ट्रेड बिसोर दानिया माने मीर कासिमाथ' बै बेफार फालांगि खालामनायनि नामाव टेक्स होनाङिखौ होनांनाय खालामफिनदोंमोन बयनिबो थाखाय समान खालामदोंमोन दा नैबे मीर जाफारजों गोदान नवाब बानायफ्लानानै दानिया बे डिउटि फ्रि खालामलायनोसै आरो जेमान बेफार फालांगि खालामगोन बिसोर बिनि नामाव रावनोबो टेक्स होनाङि खालामना लालायबाय आरो मीर जाफारखौ बेंगलनि नवाब बानायनानै। आफ्टार मीर जाफार्स डेथ मीर जाफारा थैबाय हिज माइनर सन निजाम उद दौला मीर जाफारा थैबाय मीर जाफार थैनायनि उनाव बिनि फिसा उन्दै आरो निजाम उद दौला वाज एपइन्टेड नवाब but the real power lay in the hands of Nail Subedar who could be appointed or dismissed by the English।
ना बै फिसा गथ'खौ निजाम उद दौलाखौ माने बेंगलि नवाब बानायबाय खिन्थु बै जास्ट बियो नामावल'सो नवाब बिनि गासैबो पावारा नेल सुबिदारनियाव थादोंमोन आरो जाय नेल सुबिदारखौ इंलिसफोरा थिसनदोंमोन आरो गोसोबानो बेखौ माने बोख्लायफिननो हायो स' बे जाबाय बेटेल अफ बाक्सारनि डिटेल माने इनफरमेशन बेटेल अफ प्लासीनिफ्राय जागायजेननानै बेटेल अफ बक्सारसिम डिटेल्स आरो एकदम थख' थख' स्क्रिनशट खालाम नायनानै ला गोसोआव लाखि एनि कुवेश्चन बेटेल अफ बक्सार आरो बेटेल अफ प्लासीनिफ्राय फैब्ला नोंथाङा सल्भ खालामनो हागोन सी इउ नेक्स्ट बाय